मानगोनां दिनै जोंहा सानजा क'क्राझारनि MLA लरेन्स सारआ दिनै जोंनि उत्तरपारगाव गामियाव फैनानै गंनै दालां बेखेवफैदों आरो बेबो ओरैबायदि बाहायग'आव जोंहा दिनै बिनि आगोलथ' सोरबा सोरबाया अनेक सरखार सालायलांबाय बिनि गेजेरावबो दिनै जोङो जाजायाखैमोन दिनै सारा खेबसेनो गंनै दालांखौ जों लागोआव उत्तरपारगावआव बसायफैनाय जाबाय आरो बिनि थाखाय रोजा रोजा सारनिसिम जोंनि रायजो राजानि जानानै गोजोननायखौ बावहरनाय जाबाय। माबायदि जेंनाजों नोंथांमोनहा हाबाब दैज्लाङावथ' गलांलाबायोमोनबो साइकेलजों फैयो गथ'फ्रा सोरबा गलाङो गोलैयो बिराद बारनो उसुबिदामोन मैसो मोसौ होजाया आरो बेराफारसे दैबाना जाब्ला माबा बारहोजाया दालांजोंथ' बारजाखाया औवानि दालां नालाय दा नंखायनो सारनिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो अराय सम जेन'बा जोंनि रायजो राजाया सारखौनो मदद होगोन होननानै जोंनि रायजोनिफ्राय बुंथिनाय जाबाय आरो बेखौनो मोनसे भिडिअ गोसारदों जे नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय जिहेथु लामा दालां गब्रायनाय बे माबायदि जाखो? बेथ' दाख्लैथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा दाख्लै बैसागु जानायाव थारमाने बिदिनो ज' जाजाय बारलांबाय आरो एसे ओरैनो थेलाजों लांदोंमोन देग थेग गासिबो मानसिफ्रानो जब्ब' गोलैलांजोबदों गाहायाव सोरबा आघात मोनदों बिराद दुखुनांथाव गोदान बोसोरावनो आरो बेबायदि जाजादों दा लगालगनो नै सारा अननानै एखेबारे जोंनि खामानिखौ आगोलनिफ्राय नाजायै मावनायनि गेजेरजों दिनै अपेनिंबो खालामफैबाय बैसागुनि उनाव आरो जेनेबा दा सारनिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो